जों सिनि मिटिंआव बनो डिसिजन काटिनि 25 तारिखआव अल त्रिपुरा बन अल त्रिपुरा स्ट्राइक जों खालायनाय जों स्पेशली कयो त्रिपुरा हानि जरा गारि मालिक रङ 25 तारिखआव नों गारि रङ नरक लामा तैता चालक जाबाय दे 25 तारिखआव जे बाजार मार्केटिंग रक बाजार खालायनाय रक आं कयजाव नरक बाजार ता खुलक जाबाय दे जरा जों सुरु अब एम्बुलेंस ताई कालबारि अमदिरक मिसे आरो आवताय खबजे यांनाय आं ताबुक साना मुसुमगा जों तांगै तिनि स्ट्राइक मा खालायखि आंके गभर्नमेंट जों बाय उराम मुराम जे गसिमानि आबो ताबुक बर खालाया अ खालायन बागिनो 25 तारिखआव अनिर्दिष्ट कालिया 24 घन्टा नि बागै जों स्ट्राइक मा खालायखिया जों पत्रिका न्यूज पेपर मेन रङ जों कयो जों सहयोगिता खालायना बागिनाय आईपीएफ दिरङ जों सहयोगिता खालायना बागै जों कयो मथानो कयो टीआईपीसी न कयो कांग्रेस न कयो बीजेपी न कयो तामनि हिंगांके कांग्रेस सरकार जों बाय टीएमनि बाय सरकार बाय एकट खालायखिया एडीटीएफ रङ आंके सीपीएम सरकार बाय खालायखिया जों हिंगांके बीजेपी गवर्नमेंट बाय खालायखिया हिंगांके ताबुक सुबिर बीजेपी गवर्नमेंट खालाय दङ आबोनि बागैनो आरो जों केबनो कारिमानिया जों आन्चलिक दल रङ हांके त्राइपाति क्रिफा नंथों सिनि अ डिमान्ड रक तामो डिमान्ड बा जों तामो तै जों खायबा 1988 सालाव जे त्रिपुरा गवर्नमेंट बाय एडीटीएफ रक चुक्ति खालायमाने इनार लाइन पारमिट बरक अ इनार लाइन पारमिट न दिल्लीआव फरवार्ड खाय रखना कक तंमाने बरक ता कयना ताङै रहया स्टेट गवर्नमेंट रक 28 29 बोसोर काका जों अबन बागैनो तिनि इनार लाइन पारमिट चालु खालायना बागैनाय जिनि चुक्तिनो इमप्लिमेन्ट खालायना बागैनाय फुलफिलिं ना बागैनाय जों स्ट्राइक मा खालायखिया ताई एडीसी डिलिमिटेशन आपनो एडीसी निसिनि ताबुक बाहायनो एडीसी बिसिंग फाताराव सिनि बरक गोबां दङ आपनो एडीसी इनक्लुड खालायना बागै जों बनमा दागखा ताई एडीसी विलेजफोर खालायना बागैनाय जेसिनि चुक्तियाव दङ एडीटीएम चुक्ति दङ आपनो फुलफिल खालायना बागै ताई 1971 सनि विदेशी विद्रोह न पुश बेक खालायना बागै सिनि चुक्तियाव दङ सिनि रिटार्न रंनि चुक्तियाव दङ ताबुक एडीटीएम नि चुक्ति एनएलएफ नि चुक्ति टीएनबी नि चुक्ति ताबुक फुलफिलिं याख रिहेबिलिटेशन याख नक रियाख दुकान खालाय रियाख जागा रिहेबिलिटेशन याख ताबुक जोंनो लाइवलीहुड प्रोजेक्ट खालायखो आबोनि बागैनो जों अल त्रिपुरा सारा चिनि बरक दफानो जों कयो नरक अ चिनि दाबि मानथाय अब चिनि बागै सिमिनिया जों आगरतलाव अमरपुर उदयपुर खुवायो जरा शहर खदर कत दङ जागाव जों नक ताङै परिनाय रकन जरा चाकरि खालायनाय रकन नक ताङै जों रिहेबिलिटेशन मारनाय फातानि फायनाय रकसे आगरतला शहर कतर नक ताङै दङ चिनि बरक परिनाय रक बेलायखनो उनको प्राय चिनि 39 टा दाबि ताबुक दङ जों 3 बार -5 खालायखिया आ माइनस ताबुक इमप्लिमेन्ट खालायजाया लिया आनि खादानि ताखौ बुख्रक जे त्रिपुरा हावो चिनि टीयूआईआरपीसी चिनि जे रिहेबिलिटेशन जों जे बेनिफिशियारि लेखा चिनि कलाबरेटर ताई निधि क्रय रकन जों कयो नरक जों बोसांनि 21 तारिखनि बिसिङाव जों प्रत्येकटा ब्लक रकन जों कयजाखा ताई डिसिजन खालायखिया नरक 21 तारिखनो जानि ब्लकआव मिटिं पाइलायदे ताई चिनि बाजाराव जों बाजारनि बन खालायनानै लामा कासुनानै 25 तारिखआव जों साख्लायरखा जों गभर्नमेन्टआव आगेबो साख्लायजाक ताबुबो साख्लायजाक जों दिल्लीआव थांनाय त्रिपुराहानि महाराजानो जों कयो जों नरक सापर्ट खालायदे टीएसआर जों कयो सापर्ट खालायदे जों सीपीएम नि जत मोर्चा दंमोन आबार कयो कांग्रेस नि जत दंमोन आबार कयो जों सापर्ट खालायदे तामनि हिंगांके गभर्नमेंट रक जों बाय एकट खालायै ताताल खालायगा बर इमप्लिमेन्ट खालाया आबोनो इमप्लिमेन्ट खालायना नोंखौ जों ताइखुनो नाया जों बाय कक माने आ कक फुलफिल खालायदों फ्राय आनि खुवाइ लामाव आजागाव yang Podobil Blok, Heza Mora Blok, Tula Sikor Blok, yang Mungia Kamitela Muya, yang Udaipur Lama,
ayang Gandasara lama, ayang Dharmanagar lama, Dolaini lama, Kamalpur lama, Jampui Hilni lama, Damsarani lama, Agartala Jiraina Agartala je route dङ abro जों bebak ro जों strike aro chini serai rok chini sengkrak rok thanginai जों koinai abro lama bond khainai जों koinai जों त्रिपुरा हानि 40 टा जे ब्लक chini Andhra edisini Andhra khobjak mane a joto jagana जों picketing khainai joto badana जों khainai जों ya karia rel lamani जों India ni rel wala sawo norok ni nong rel norok bond khaide जों बाइक आंगा सरकार जों साइमेंया चिनि मानथाय इंडिया गभर्नमेंट रक त्रिपुरा गभर्नमेंट रक जोङो चिनि थकाइखा जोङो चिनि दामान थने रुलिया बर गसिना माने जोङो रिया आबो रनबागसे जों कासो आबो नो रेलवे डिपार्टमेंट जों कयो पुलिस नि डिजि न कयो जों जत डीएम प्रशासन चिफ सेक्रेटारि कयो नरक चिनि अ दाबिनो एरें जोङो ता थंसिदे जों अबो रसिदि नै जों तिने चिनि अ मो साकलमनो जों मा साकलाइका बेलाखेला हामबाय